खोनानानै बिराद दुखु मोनबाय रायजोफोर। दुखुनांथाव खौरां रायजोफोर, गावनि अनसुलि बिसिखौ नागारनानै अराय समनि थाखाय नैबे बुहुमनिफ्राय बिदाय लालांबाय रेप बानजाय नार्जारि बिथाङा। दा गोबांथार रायजो राजाफ्रानो सोंहरदों मा जाथाय जानायमोन, ओमफ्राय आरो अबे जायगायाव जाहैदों आरो अबेनि, बेखौ बिथांमोना सोंहरनायखाय आङो दिनैहाय सुंद'यैब्लाबो आंनि मिथिनायनिफ्राय आं नोंथांमोननो एसेबाबो आं क्लियारिफिकेसन हरनो सानबाय। बिथांनि गामिया अबेनि आरो मा डिस्ट्रिक्टनि, नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना निस्सय खोनानो मोनगोन। दा लोगोफोर, बिथाङा जाहैबाय चिरां जिल्ला 16 नं निसिमा हालामनि मालिबिथानि ओरै एसे साहा थाङोब्ला मोनसे मरिया होननाय गामि दङ। ओमफ्राय बे मरियायावहाय मोनसे गिर्जा दं, ओरै लामानि एसे ओरै सानजा साइडजोंहाय। बे गिर्जानि ओरैहाय न'खरसे बा न'खरनै बारनानैनो बिथांनि बे रेप बानजाय नार्जारिनि न'मोन। ओमफ्राय बिथाङा जाहैबाय सासे आमटेका एरियानिबो बिथाङा इयुथफोरनि गोख्रों दैदेनगिरिमोन। ओमफ्राय नैबे भिडिअखौ नायना लाग्रो रायजोफोर। समायना महरखौनो फाग्ला फाग्लिनिसो महर खालामबाय। दानि जुगनि लाइमोनफोराव सिख्लाफोरा समायना महरखौनो फाग्ला फाग्लिनिसो महर खालामबाय। गोजोननाय गैया नामा नोंनि गोसोआव, सन्थुष्ट गैया नामा नोंनि गोरबोआव। फोरबोनि होनाय बै महरनि सायाव, फोरबोनि होनाय बै महरनि सायाव। गोजोननाय गैया नामा नोंनि गोसोआव, सन्थुष्ट गैया नामा नोंनि गोरबोआव। फोरबोनि होनाय बै महरनि सायाव, फोरबोनि होनाय बै महरनि सायाव। दानि जुगनि लाइमोन। आरोबाव बिथाङा माबोरै जिउ गोमालांखो जाथायखौ नोंथांमोनाबो निस्सय नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय नुलांगोन। दा रायजोफोर, आङो गिबियावनो मेन टपिकआव थांग्रोनोसै। बिथाङा जाहैबाय भट होनो फैदोंमोन न'आवहाय। ओमफ्रायो थायो बियो गसाइगावआव। ओमफ्राय गसाइगावनिफ्राय फैनानै बिथाङा भट थुफैदों। ओमफ्रायो भट थुखांनानै बियो गावनि बिखुनजोनावहाय हरसे आलासि बा हरसे थालांदों आरो। ओमफ्राय बे थालांनाय समावहाय बिसोरो फेमिलिमोन, बोराय बुरै, ओमफ्राय सासे बिसाज्ला दंमोन बिना। ओमफ्रायो अखानाय थांनाय समावहाय गावगा देहाखौ एसे उसुबिदा मोनदों होननायलाय, माने गावनिबो फिसाज्लाया एसे गगा मोननायखाय माने बार नांलांगोन थांनाय समावहाय, बा बाइकजों थाङोब्लाथ' बार नांलाङो नालाय, बेखायनो गावनि हिन्जावखौहाय बासजोंहाय दिखोनानै हरदोंमोन। ओमफ्राय गावगाबो आंबो एसे देहाखौ एसे लोरबां मोनदों होननानैहाय गावगा सिंगेलैनो थांदोंमोन। ओमफ्राय थाङै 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 थांबाय थानायावनो मोनसे साबकाटा ब्रिजआवहाय बियो गावनो हारसिङैहाय गावनो अबथिरा एक्सिडेन्ट जानानै जिउ गोमालांबाय। ओमफ्राय गोग्लैनानै बिथाङा हायावहाय अन्थाइ गिदिर दङमोन, बे अन्थायावहाय बिथांनि खर'आ नांहैदों। ओमफ्राय बे खर' नांहैनानै बिथाङा एसे मोजाङैनो जखम जादों, माने गुन्थुंफ्रा गुरजोबलायखादों। ओमफ्राय साखाथियावहाय दै मोनसे दंमोन, बे दैखौ लोंनानैनो जानांगौ बिथाङा अबथिरा जिउ गोमालांबाय। ओमफ्रायो हिन्जावाबो बिराद फन खालामदोंमोननो, ओमफ्राय फनखौ रिसिभ खालामा। ओमफ्रायो सासे नेपालि बोराय फैदोंमोननो दै दौनो, मोसौ दै दौनो। ओमफ्राय बे हठाथनै बेनि फन गाबनायखौ खोनानानै बे नेपालिया फन रिसिभ खालामनानै रायलायहरदों, बेबायदि खोनादों। ओमफ्रायो खोनानाय लोगो लोगो हिन्जावाबो शक जाबाय आरोना। ओरै माने गावनि उन्दै गथ'खौनो गारनानै गोदाव सोराव एसे माने शक जानायनि जानायखाय, ओमफ्राय गावखौनो गाव थालबो मोनाबो जायो नालाय रायजोफोर, नंगौना नङा ने? ओमफ्रायो फन हरनानैहाय बेखौहाय पुलिसफोरनोहाय खिथाहरबाय। ओमफ्राय पुलिसफ्रा इमिडियेट बेखौ लानानै हस्पिटालाव लांनाय जादों आरो। बेनि मेन जानाय जायगायानो जाहैबाय साबकाटा ब्रिज। दा रायजोफोर, नोंथांमोनानो निस्सय नायदो। आङो दायो जोंहा जे फंबाय बानजाय एक्सिडेन्ट जानानै थांदों जाय दालाङाव, बे साबकाटा ब्रिजआव आङो नायफैदों। मथथे बिथाङा गाव जे जायगायाव गोग्लैदों बिनिफ्राय एसे गोजान जे दालां, बिनि सिगाङाव बिथाङा डिसबेलेन्स जादों। डिसबेलेन्स जानानै बियो एसे सिगाङावहाय जाय दालाङा लोरें बायनाय गेजेराव दङ, लोरें बायनाय, बे लोरें बायनायनि आगोल बियो माखासे नैबे एलेकायाव
फुथ्रुद थांदों नै बेफोरो बेयो बाइकनि फुथ्रुद लांनाय आरो बिथाङा बेदिनो लोरों थानायखाय रुगुं रुगुं नांथादों नैबे लोरोङाव बियो नांदों आरो नैबे लोरोङावबो बियो नांदों आरो नैबे लोरोंजों बिनि हेन्देला नांदों नैबेहाय नांदों बिथाङा बेयाव नांदों बिनिफ्राय नैबे दालाङा लोरिं गैलिया लोरिं गैयै बियो नैबे दाय बेखौ दहायसो खाथबफैदों लोरिं गैला बियो बिनिखायनो बेजों नांथाखांनायनि उनावहाय नैबे रुगुं रुगुं सेर नैबेयो दहाय बेजों बियो बिनि बाइक साखा खारदों आरो नैबेजों बियो खारलांदों बिदिनो सेर बियो फैयै बिथाङा लास्टआव नैबेनिफ्राय बे बाहाय नैबेहाय बियो गोलैहैदों बाइकआ बेयाव थाबथालांदों खिन्थु बिथाङा बै गाहायनि जे अन्थाइ आरोबाव बिथाङा मा मावोमोन बेखौबो रायजो राजाफोरनि गेजेरावहाय आङो सुंद'यैब्लाबो क्लियारिफिकेसन हरनो सानबाय बिथाङानो जाहैबाय BBC जों दैथायहरजानाय सासे गुड निउस वर्कार जेखौ बुङो GNW बिथाङा गसाइगावआव थानानै इसोरनि खामानि मावोमोन एक्सुवेलि दासिमहालागै बिथांनि गोथै सहखौहाय न' फारसे लाबोनाय जाथ'वाखै ओमफ्रायो दा बेलासिसिमावसो सफैगोन बेफोरबायदि खोनादों आङो आरो गोबांथार रायजो राजाफ्रानो सोंहरनायखाय आङो भिडिअखौहाय एडभान्स बानायग्रोनाय जाबाय